खुलुमबाय बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि स्टुडिय'आव दिनै मोनसे जर'खा सावरायथुन हाबाफारि बानजायनो लादों। बे सावरायथुननि आयदाया जाबाय मोनद' हारिनो ट्राइबेलनि स्टेटास होनाय। मोनद' हारिनो ट्राइबेलनि स्टेटास होनाय आसामाव सोमावसारनाय जाबाय थादोंमोन आरो बेखौ बावैसो आसाम बिधान सभायाव मिनिस्टार अफ ग्रुप अफ मिनिस्टार GOM मोनसे कमिटि दादोंमोन आरो बे कमिटिया थांनाय गोजां बोथोरनि बिधान सभानि मुजियायाव दाखिल खालामदों आरो बेखौ लानानै जोबोद दुंदुं हाव थासारि ट्राइबेल बिग्रा हानजा आरो थाखानाय ट्राइबेलफोरनि गेजेराव मोनसे दाङाबाजिनि सुलुं। बेराफारसे 29 नभेम्बर खालिनो बड'लेण्डनि एसेम्ब्लियावबो हाबनानै माखासे मानि फरायसाफोर लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा दुम दाखल खालामनाय जादोंमोन। बेफोर बिथिंखौ लानानै दिनै सावरायनो सिगांदोङो आरो बे बिथिङाव जोङो दिनै सावरायथुन हाबाफारि हांख्रायना लाबोदोङो दुलाराय बर' फरायसाफोरनि मोनसे समनि आफादगिरि गंगाधर रामसियारि बिथांखौ खुलुमबाय। इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम UTOA नि आफादगिरि मार्कुस बसुमतारी खुलुमनाय होदों। खुलुमबाय। जों दिनै सावरायगोन जे बे थासारियाव जोङो माबायदि अबजार्भ खालामदों आरो जोंनि बे हालामनि मानसिफोरा बा जेनेरेल सुबुंफोरा माबायदि जोङो भुगिनांनायनि थासारि फैनो हागौ बेनि सायाव सावरायगोन। जे बड'लेण्ड एसेम्ब्लियाव दुम दाखल खालामदोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि माखासे मानि फरायसा CIT नि फरायसा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मानि फरायसाफोरा बे सुलुंखौ मोननाय जादोङो आरो बे दुम दाखल खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय फरायसाफोरखौ जदिउबा FIR होनाय जादोङो GAD डिपार्टमेन्ट बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनिफ्राय। बबेखानि फोसावनाय जादोंबो जे फरायसाफोरखौ बेनि थाखाय FIR होनाय जादोंब्लाबो नाथाय बिसोरखौ जेबो खथि खालामनाय नङा बेबायदि बुंनाय जादोङो। बेराफारसे अजद फैदोङो जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPLनि बिथिंनिफ्राय थुनज्लायनानै आरो थुगदावनानै होनायनि गेजेरजों बे हाबाफारिया जादों होननानै बुंनाय जादोङो। बेनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सामलायगिरि आरो CIT नि सामलायगिरिमोनखौ दाय होनो नागिरदोङो। बेफोर बिथिंखौ लानानै दिनैहाय गावजों गावनि गेजेराव एना एनि थासारि। बेराफारसे बड'लेण्डनि चिफ हाग्रामा महिलारिया क्लियारै बुंथिबाय जे जि अजदखौ लाबोनानै बड'लेण्ड काउन्सिलाव बड'लेण्डनि एसेम्ब्लियावहाय दुम दाखल खालामदों बेयो अजदआ नंखाय। मानोना बड'लेण्डनि बिथिंनिफ्राय दा समावहाय मोनद' हारिनो ST होनांगौ होननायनि जेबो NOC हरनाय जायाखै आरो बे NOC हरनायनि दाय होनानै जुदि बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव धाक्का होनाय बा दुम दाखल खालामनाय मोना फोरमान होनो हागोन नामा बे मोनसे सोंथि। बेराफारसे दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ अल आसाम ट्राइबेल संघ लोगोसेनो माखासे मानि गौथुमफोरा ज' जानानै दानाय CCTOA बे गौथुमा मैखोमै सोमावसारनो लादोङो आरो सोमावसारनायनि गोहोमा अल आसामाव नांफुदोङो। जाउनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ग्रुप अफ मिनिस्टारनि जिनाखि रिपर्ट बे रिपर्ट बानायनाय कमिटिखौ नायफामफिननो थिननाय जादोङो आरो फैगौ 4 डिसेम्बर खालि बिथांमोना CCTOAखौ हांख्रायहरदोङो जे बे रिपर्टआव मा दङ बे बुस्थुखौ बिथांमोना खेंफोरथिनानै होनाय जागोन।
दा जोङो सावरायनि जे आथिखालाव मोनद' हारिनो जे एसटि होनायनि जेनाखि रिपर्ट होनाय जादों बिनि सायाव गोनो गोथो बेखौ जोङो सावरायगोन आरो बिनि गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि आथिखालाव बिथाङा ससियेल एक्टिभिस्ट बिथां गंग्रा रामसारि बिथांनिफ्राय जोङो मिथिना लाग्रोनि जे बिथांनि भिउआ मा गिबियावनो नोंथां इंखंनि बिगोमा गाहाय सुजुगिरि नोंथांखौ आङो हांख्रायना लिंहरनायनि थाखाय मोजां मोनबाय समाव जों माबा माबि खोथाखौबाबो जोङो मोनसे फसंथानारि लामाजों जोङो सावरायलांनांगोन रायजोनो मिथिहोनांगोन आंहा सावस्रिया एसे गाज्रिमोन गुजुन ओंखारबाय हायो थेवब्लाबो नोंथाङा लिंहरथानायखाय आं फैदों जायखिजाया इसुआ मोनसे बेनो जाबाय मोनद' हारिनो ट्राइबेल स्टेटास होनाय आरो थाखानाय ट्राइबेलफोरनि स्टेटासा बेखौ गनायोब्ला गोबां खहा जागोन बे खोथाखौ लानानैनो दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दा बे खोथाखौ आं रोखायै बुंनांगोन जायफोरा सोमावसारदों दिनै बिथांमोना सोमावसारनायनि मोन्थाय दङ नाथाय रायजोनो मोजाङै रोखायै मिथिनांगौ जे मोनद' हारिया बे थाखानाय एक्जिस्टिं हारिफोरखौ खहा खालामालासिनो मा खहा खालामबावनो हागोन जुदि एसटि खालामोबा बे खोथाखौबो बिथांमोना रोखायै बुंफोरना होनो हानांगोन मिथिहोनो हानांगोन रायजोनो जे जुदि आरोबाव मोनद' एसटिखौ हारिखौ एसटि खालामोब्ला जोंनि थाखानाय हारिफ्रा नै बिदि गोबां खहा जागोन नाथाय दावरावखौथ' जों नुबाय थादों जोंबो नोंथाङाबो लिगेलि मोजाङै जोङो दाबो खारनो हायाखै थांनो हायाखै नाथाय आंहा मोनसे खोथाखौ आं गोसो दङ आंनिनो लोगो दानि ट्राइबेल मिनिस्टार रनज पेगुआ मोनसे समाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि जाबा आं कालसारेल सेक्रेटारिमोन जों लोगो मोनलायबाय थायोमोन बिथाङाबो जोबोद मोजाङै खोथाफोरखौ हयथ' सावरायनो हायो आरो आं मिथिगौ जा ट्राइबेल संघनि नेहाथारि गाहाय नेहाथारि बिथां आदित्य खाख्लारि बिथांमोनजों मोनसे समाव जोबोद सोमोन्दो गोनांमोन दा बेखायनो दा जिनिसा जोंनिया से नाम्बाराव मा जागोन जाया जों बारा इमसनेल सानग्रोआलासिनो आल्टिमेट रिजाल्टआ सेन्ट्रेलावसो जागोन जों खोनासंना लाग्रोनांगोन 4 खालाराव मा रिपर्ट ओंखारमारो दा मोनसे खोथाखौल' आङो बाय एसे सासे सिनियर सिटिजेन हिसाबै गोदो गोबां सोमावसारबोनायखौ नायनानै 2003 मायथाइयाव बिराद संग्रामनि गेजेरजों मोननाय PLTनि जे एकर्डमोन जि समाव बर' रावा 90 सिडिउलाव हाबजादों आरो 2000 जेराव जों खुंथायारि राहाखौ मोनगासिनो दङ बिनि गोथार जि सदन एसेम्बलि हाउस बेयाव हाबनानै फरायसाफोरा दाम दुखाल खालामनायखौ बयबो नुजोबदों नाथाय आं सानो गासैबो फरायसाफोरा बेखौ खालामगोन होननानै आंहा फोथायनाय गैया सम मालाबा सेंग्रा सिख्लाफोरा आबेगिक जाहोनो थाखाय मालाबा माबि खोथाफोरा सन्देर फैयो दा बेखायनो आंनिफ्राय खावलायनाय थागोन बेबादि हाबानिफ्राय गोजानाव थानाया मोजां दा दिनै हाग्रामा महिलारियाबो फारसेखै रोखा बुंनो होखादों जे जोङो थाल्लायै बुंदों 6 हारिया खहा जायै हिसाबै एक्जिस्टिं हारिया खहा जायै हिसाबै जाहाथे गुबुन हारिफोरनो सोर जुदि एसटि स्टेटासखौ होयो मा रोखोम एसटि स्टेटास होयो दाबो जों मिथिथ'वा बेखौ जोंहा बुंनो गोनां गैया होननानै बुंदों दा जोङो नेनो गोनां जागोन 4 खालार खालि मा रिपर्ट ओंखारगोन दाबोथ' मिथिया मा खहा जानो हागौ बेखौथ' जों मिथिया बेखायनो आङो खावलायगोन दिनैनि इयुन जोलै फरायसा फंबाय फरायसालि बिनानावमोनखौ गावनि जिउ दानांगौ समाव जोङो जानला मानलानि जोङो खोथाफोरखौ खोनासंनानै
जोङो जुदि जोंनि अहिंसानि लामाखौ गारोब्ला खिन्थु जोबोर समस्यायाव फैयो मानो होनबा जोंनो संग्राम खालामबोनायाव जोङो आं निजिनो 52 अर्गेनाइजेसननि पिपल जयन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे समाव गाहाय बोसोनगिरि 2011नि 31 मार्चनिफ्राय आङो एकर्ड जानायसिम दोङोमोन जों बिराद गेदेर गेदेर सोमावसारदोंमोन मालाबा जोङो लामा होबथेदोंमोन मालाबा जोङो रेल लाइनखौ होबथादोंमोन नाथाय रेल लाइननि जोङो जेबो खहा खालामालासिनो जथेनानै जोङो रेल गारिखौ होबथादोंमोन जोङो डेम'क्रेटिक वेयाव खालामसेयावबो नाथाय जोंफोरखौ माखासेखौ रेल डिपार्टमेन्टनि पुलिसा केसबो होलायनाय दङ बे फर्मेलिटि नाथाय उनाव जोङो बिनिफ्राय फ्रि जायो दा बेयावनो बुंनांगोन आंखौ जाय एमएलए लरेन्स इस्लारि आरो एनडिएफनि फाइनेन्स सेक्रेटारि बे समाव देतसु मोननाय साथामखौबो होदोंमोन नाथाय इयुनाव मेजिस्ट्रेटआ बे खोथाखौ बुजि मोनबाय बेखौ नियम बादियै होदोंमोन दा जोंनिया जाहैदों मा नायनोनो सुखुवाखै जों दाखालि जोंनि गोथार जि सदन जेखौ जों 2003आव मोनबाय राजखान्थिया फैगोन थांगोन राजखान्थिनि पावारा फैगोन थांगोन गाबोनबो सोरबा फैफिनगोन दिनै हाग्रामाया गाबोनबो फैफिनाबो जानो हागौ फैफिननोबो हायो डेम'क्रेटिक पेटार्नाव बे पलिटिक्सआ सोलिबाय हागोन नाथाय इपिएफआ खुंथायाव थायोब्ला इउपिपिएलआ खुंथायाव थायोब्ला बिजेपिआ खुंथायाव थायोबाबो कंग्रेसआ खुंथायाव थायोबाबो नाथाय बे सदनावनो जनानै बिनि गोथारथिखौ रैखाथिखौ बजबना लानानै जोङो जायखिजाया जोंनि जौगाथिनि रायजोनि बिटिसिनि जौगाथिनि थाखाय खामानि मावलांनांगोन बेखौ जोङो नोजोर बोनांगोन जों फैफिनगोन गंगार नार्जारि बिथांनिसिम दानिया जोङो मोन्दांथि लादोनि मार्कस बसुमतारी गिबिसिनथारावहाय नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन आसाम हिसाबै बे 6 जनगोष्ठीखौहाय एसटि होनायखौ एकदम जोङो बेखौ सहायनो हानाय नङा आरो जों बेवहाय जेबो बुङा जे थाखानाय एसटिआ जेबो खहा जानाङा होननानैहाय जों बुङा जों बुंगोन डाइरेक्ट जों बुंखायोबो आरो बुंगासिनोबो दङ बिसोरनो होनो मोना खारना जाहैबाय 6 जनगोष्ठीखौहाय एसटि होयैनि खारना जाहैबाय 1950 सनावहाय जायफ्रानाखि थागिबि आसामनि अरिजिनेल थागिबि बिसोरखौल' बासिनानैहाय एसटि स्टेटास होदों बेवहाय जोंनि प्लेन्स हिसाबै जों 14टा ओमफ्राय हिल्स हिसाबैहाय जोंहा 21टा जाथि दं टटेल जोङो 35 जाथिखौहाय माने एसटि स्टेटास होदों ओमफ्राय आरो बिसोरनो अरिजिनेल आसामनि आप अरिजिनेल ओमफ्राय बिसोरनो सन अफ सइल्स ओमफ्राय बिसोरनो जाहैबाय थागिबि इन्डिजिनास पिपल अफ आसाम दा इन्डियाआवहाय मोनसे माबा दङ कनसेप्ट दङ जेलानाखि बिसोरो इउएनआव थांनानै सोङो इउएनअनि मानसिया सोङो इउएनआ इन्डियानि रिप्रेजेन्टेटिभ अब्ला बिथांमोना बुङो जाहैबाय देयार इज न' इन्डिजिनास पार्टिकुलार होनना बुंदों माने बयबो इन्डिजिनास होनना बुंदों आरो रावबो मोनसे जाथियाल' इन्डिजिनास नङा होननानै बिसोरो थगायहैदों बे नंखाय मानोना जोंनि मोखाङाव दं आसामनि इन्डिजिनास होनब्ला जोंनि मोखाङाव दं दिनैहाय आसाम सरकार भारत सरकारा दिनै जिनाखि मोनसे स्टेप लादों 6 जनगोष्ठीनि मादावहाय जनगोष्ठी मोननै मोनसे जाहैबाय आहम ओमफ्राय मोनसे जाहैबाय टि ट्राइब्सखौ ब्रिटिशफ्रासो लाबोदों 1826 सनावहाय ट्रिटि अफ यान्डाबु होननाय बिनिफ्रायसो बिसोर फैदों फार्स्टआव ब्रिटिशफोर फैदों बिनि उनावसो बिसोरखौ बानायनो बिसोरखौ लाबोदों साहा बागानावहाय बिसोरखौ लेबार हिसाबै लाबोदों दा दिनैहाय बिसोरो जुदि एसटि स्टेटास होयोब्ला ब्रिटिशफ्रासो बेखौहाय मोननायनि योग्यसिन ओमफ्राय प्लास आहम बिसोरबो थागिबि आसामनि थागिबि नङा जानो हागौ बिसोर 600 बोसोर रायजत्व खालामदों बिसोर फैदों 1200-1300 ख्रीष्टाब्दनि बिनि एडिनि माबायावहाय फैदों गेजेराव फैदों बिसोरो जोङो 12 हमनानै लायो 1200 हमनानै लायो 1200 सन थिग बिनि सिगां खिन्थु थाखानाय जों जायफोर एक्जिस्टिं ट्राइबेलफोर दं बिसोरो
दा बेनिखायनो जोङो इउटिअ हिसाबैहाय 35टा जातिनि संगठन हिसाबै जों मालाबा माबा खालामा कमप्रमाइस खालामा जों अलरेडि पेपारावबो बुंबाय स्टेटमेन्टआवबो जों होबाय जोङो बेखौहाय आइनजों नांगोन फार्स्टआव जों हाइ कर्ट सुप्रिम कर्ट ओमफ्राय नेक्स्टआव इन्टारनेसनेल कर्ट आरो आं अलरेडि इउएनआवहाय रिप्रेजेन्ट खालामनानैहाय जोंनि बे समस्याखौहाय अलरेडि आङो इन्टारनेसनेल इस्यु अलरेडि खालामखाबाय बेखौ हयथ' दा जोङो पाब्लिकेलि बा जोङो डिक्लेयार होआखै खिन्थु बावैसोनो बे जिनिसा फैगोन ओमफ्राय आरो भारत सरकार आसाम सरकारा अलरेडि बे खोथाखौ मिथिगौ दा ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय दाख्लैनि जिनाखि बे जोंनि सेक्रेटारियेट बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि सेक्रेटारियेट बेयावनोखि जि घटना जालांबाय जों बेवहाय भायलेन्सखौहाय मालाबाबो जोङो माबाया माने जोङो सापर्ट खालामा मानोना जोङो 2014निफ्राय जेलानिफ्राय जों बे संगठनखौ दाजेनदों जों बे समनिफ्रायनो जों खालि आइननि बेबस्था लिगेल प्रसेसआवल' जों नाङो आरो बे लिगेल प्रसेसखौल' बे भारत सरकार आसाम सरकारा गियो सिलाइखौबो गिया ओमफ्राय गुबुन बि डेमनस्ट्रेटखौ गिया दा आं बुङो प्रटेस्टखौ खालामनांगौ खिन्थु बिखौ डेम'क्रेटिक प्रसेसआव प्रटेस्ट खालामनांगौ होननानै जों फोथायो आरो जों बिदिखौ बे लाइनजों जों थांबाय थागोन दा जोङो सावरायनि जे बड'लेण्ड हायुङारि गौथुमनिफ्राय जिथुनाखि एनअसि हरनायनि खोथा बुंनाय जादों मोनद' हारिनो एसटि होनायनि थाखाय बिनि सायावहाय जोंनि अजद सफैदों बा अजद होबाय थानाय जादों जे बड'लेण्डनि चिफ हाग्रामा महिलारिया एबा दानि बड'लेण्ड सरकारा माने राजबंसि जनगोष्ठीनो आदिबासि जनगोष्ठीनो ट्राइबेल जानायाव हेंथा गैया होननानै एनअसि हरदों होननानैहाय दा बे बेलायावहाय मोनदांथि आरो बुंथि जे बिनि सिगाङावनो बुंथिनो गोनां दङ जे 2006 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि आरो बै समनि आक्रासुनि आफादगिरि बिस्वजित रायनि गेजेराव मोनसे मिउचुवेल आन्डारस्टेन्डिं आरो एकर्ड जादोंमोन बै एकर्डआवनो स्पष्ट भाबै लिरनाय दङमोन जे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बर' हारिहा राजबंसि कच राजबंसि जनगोष्ठीया एसटि मोनोब्ला बेवहाय हेंथा होनाय नङा आरो बे हेंथा होयि एबा माने आपत्ति गैयि जिनि एकर्ड बेनो कच राजबंसिफोरनो होजेननाय एनअसि दा बे बिथिंखौ लानानै आथिखालावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायाव आगान होदों आरो थांनाय नभेम्बर दानाव दिल्लीयावबो मोनसे नेशनेल लेभेलनि सेमिनार खुंहैदों जेरावनाखि मोनद' हारिनो एसटि होनाङा बेनि सायाव सावरायनाय जादों आरो बबेखानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथिंनिफ्राय दा समनि आफादगिरि दिपेन बर' एबा बिथांमोननि दैदेनगिरिमोना बुंबाय थादों जे थाखानाय एसटिनि स्टेटासखौ जेबो हानि बिखिनि खालामा जासे मोनद' हारिनो एसटि होयोब्ला आपत्ति गैया बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों आरो बिब्दिनो बर'नि आथिखालनि राजखान्थियाव सोमोन्दो गोनां गासै गेदेमा बिथांमोनानो बुंबाय थानाय जादों जे मोनद' हारिनो जनजाति एबा ट्राइबेलनि स्टेटास होनायखौ बबे फर्मुलाजों होयो हो नाथाय थाखानाय एसटिफोरनि थाखाय जेबो खथि जानो मोना बे बाथ्रा बुंबाय थानाय जादों गारांसे बुंबाय थानाय जादों नाथाय बे बिथिङावनो गावजों गाव हाद्रि सारलायनाया जाबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एबा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफखौ दाय होदों आरो बिपिएफनि बिथिंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु गिबिसिनै 2006 मायथाइयावनो एनअसिखौ होनाय जादों दा बैफोर खोथाखौ लानानै दा जोंनि गेजेराव एना एनि जादों दा बे बाथ्राखौहाय जोङो सावरायगोन गिबियावनो गंगाधर नार्जारि बिथांनिफ्राय जोङो गावनि मोन्दांथिखौ बुंनो होनि जे नोंथाङा बे बिथिङाव मा बुंनो नागिरो आं गिबियावनो हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान होनानैनो खोथाखौ बुंनि नोंथांनिफ्राय जि खोथाखौ जों मिथिबाय जे 2006 मायथाइयाव बे एनअसिया होजामारदोंमोन ना होजामायाखै बेथ' ओंखारगोन सानसेबाबो ओंखारखाबाय होमबाथ' बे खोथाखौ बिजिरनो गोनां दङ
बिथांमोनाबो जुदि बिदि होदोंमोनब्ला दायो मानो सोमावसारखो बे खोथाया फैयो आगोलाव जुदि एनअसि होदोंब्ला बिस्वजित राय आरो आबसुनि बै समनि दैदेनगिरि दानिफोरा मा रखमै खालामदों बेखौ नुगासिनो दङ जों बेखौल' सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा आफादनि मोनसे नान केरेक्टार मेनटेन खालामनाय मोनसे फरायसा गौथुम बे गौथुमखौ जोंनो जुगे जुगे नांगौ दुलाराय होननाय सोदोबानो बेसेबा जोंखौ बोजबना लाखियो बेखायनो हारिनि थांनाय थैनाय खोथाफोराव बिथांमोना हयथ' बुंखानांगोन नाथाय खोथाया जादों जुदि हाद्रि सारनानै सिटुवेसन क्रियेट खालामनाय जायोब्ला बे बयनिबो थाखाय गाज्रि जायो बेखायनो आङो खावलायदों दा दैदेनगिरिफोरा बेखौ रोखा खालामना होनांगौ बे माला जागोन आरो मब्ला बेबायदि एनअसि होदोंमोन बेफोरबो रोखा जानांगौ 4 थारिखआव जोंथ' बे माखासे माने खोथाखौ मिथिबावगोन नङा होमबा बेखायनो नैबे समाव बयखौबो एसे हमथालायनानै 4 खालारखौ एसे नेथ'लायबावनांगोन जोङो गावनि गेजेराव हाब्रु सारलानायफोरखौ जोङो दोनथ'नांगोन आं दहायनो होनखादों पावारा दिनै सोरनियावबा फैदों गाबोन बेलेगनियाव फैनोबो हायो स' लेट्स वेट फर देट बे खोथाखौ जुदि जोङो हमथालायनो हायाब्ला जोंनि गोदान इयुन जोलै जायफोरा दायो इउनिभारसिटि बायदियाव फरायदों CIT बायदियाव फरायदों बिसोरनि गोजोन जोंखोल समफोरा बेसेदि आलाय सिलाय जाहैनो हागौ बेखौथ' आङो एसे सानगासिनो दङ आरो जेखौ नुबाय थादों आं दायो आयेननि लामाजों हयथ' प्रसासना खामानि लागोन माब्लाबा बेयाव इनकुवारि कमिटि जागोन सोर दाय दोङो दा आंबो बुङा बेफोरखौथ' बुंनायनि बाथ्रा नङा जों नुदोल' जों दा बे बिथिङाव बेखौनो बुंनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयाव बेबायदि एनअसि होमारदोंना होमाराखैमोन ना बे प्रमान जाबाय प्रमान आरो जाबाय। बिनि कपिफ्रा अलरेडि भाइरेल जाबाय बेखौ बिस्वजित रायाबो बुंदों नङा होमबा बिजयराबोथ' बुंखादों आरो बे खोथायानो 4 खालाराव जानो गोनां ओंखारनोबो आरो सरकारा दिहुननाबो होनो हायो जों बे समहालागै नेनो गोनांबो हयथ' जागोन बबे थार बबे नंखाय बेफोरो क्लियार जानांगौ जोङो ओरैनोथ' बुंबाय थानो हाया नाथाय बिस्वजित राया बुंदोंब्ला बेखौ बिथांमोनानो आबसुआनो काउन्टार होनो रोंनांगोन नङाब्ला दाथ' होआखै बायदि मोनदों ना होबोदों बेबोथ' होआखै दा बे बेलायावहाय बै समनि बर' फरायसाफोरनि आफादगिरि दा समाव बिथाङा रायजो सभानि MP जानानै दङ पार्लियामेन्टआव बिथाङा दङ आरो बिथाङा दासिम जेबो बे बेलायाव बुंनो ओंखाराखै बुङाखै आरो मोनसे खोथाया नैबेबो नोजोर होनो गोनां दङ जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि समावहायनाखि बे आख्रा सुजों एबा राजबंसि जनगोष्ठीनो बा मोनद' हारिनो ST होनायाव आपत्ति गैया होननाय जादों दा बै समाव बिसायख'थिनि दोहौ जाफुदोंमोन 2006 मायथाइयाव बिसायख'थिनि दोहौ जाफुदों आरो बे समावनो बिथांमोना बे एकर्डखौ एग्रिमेन्टखौ खालामदों दा बेहाय बै समाव UPPL होननाय आफाद गौथुम गैयामोन बै समाव BPPF आरो एबसु जथायैनो खालामबोदोंमोन आरो बै समावहाय आरो BPPF निफ्राय ओंखारनानै हाग्रा महिलारिनि दैदेननाय हान्जाया BPF पलिटिकेल पार्टि दानाय जादोंमोन दा बै समावहाय हाग्रा महिलारिया BPF पलिटिकेल पार्टिखौ गावनि सरकारखौ दानायनि समावसो उनावसो बिथाङा दानाय जादोंमोन पार्टिखौहाय दा बे बेलायावहाय बै समनि बे BPF हान्जाया आसाम सरकारजों एलायन्सआव थायो आसामाव कंग्रेस दोलोजों आरो बे कंग्रेस दोलोनि सापर्टआव बिथांमोनहा 2006 मायथाइनि बिसायख'थियावबो बाहागो लानो माने ओंखारो दा बेफोरखौ नोजोर लानानैहाय साननो गोनां नैबेसो जादों जे बै समनि BPPF दोलो बे BPPF दोलोखौ सुंथाबाय थादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे बिथांमोना जथायैनो माने बै समनि बिसायख'थिनि माबायाव बारसोमनो थाखाय बा देरहासार जानो थाखाय बायदिसिना सोलो लादों होननानै गोबांसो बुंनो नागिरो दा बे बिथिङा दा बे बेलायावहाय बबे थांखिजों बिथांमोना बै एकर्डखौ खालामदोंमोन दा बे बुस्थुआ दा स्पस्ट जायाखै मानो होनब्ला दिनैनि दिनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा
खस राजबंसिनो एसटि होना होननानै बुंफैबाय औ आरो बै समाव बिथांमोना एकर्डखौनो खालामबाय होमबा बै समनि बिथांमोननि सिन्ताधाराया पलिटिकेलमोन नामा दा बियो साननो गोनां जेरावनाखि दिनैनि समावहाय राजखान्थिनि मासियाव जिरायफुनाय एमपि रोंगोरा नार्जारिया जेबो बुंनो ओंखारबोआखै बेराफारसे दा समावहाय राजबंसि हारिनिफ्राय एबा खस राजबंसि सन्मिलनिया फोसावगासिनो दङ जे बिथांमोना जोंखौहाय थगायबाय इउपिपिएल दोलोआव जायफोर राजबंसिफ्रा दङ खस राजबंसि सुबुङा मेम्बार जानानै दङ बिथांमोनहा इउपिपिएल दोलोखौ नागारना फैनांगौ खारन इउपिपिएल दोलोआबो बुंबाय थादोंमोन जे खस राजबंसि हारिनो एसटि होनायाव आपत्ति गैया खिन्थु दिनैनि समावहाय बिथांमोनहा एगेन्स्ट खालामबाय थारमाने इउपिपिएलआ फुराफुरियै अपस खालामनाय जों नुनो मोनाखै खिन्थु दुलाराय बर' फरायसाफोरा अपस खालामदों माने इउपिपिएलआ खालामदों होननानै अजद फैदों दा बे बिथिङावनो दिनै गोबां माने राजबंसिनि लिडारफ्रा इउपिपिएलनि लिडारफ्रा रिजिगनेसन होनो सिगांगासिनो दङ आरो रिजन होगासिनो दङ दा बे बिथिङा साननो लागा जानानै फैदों दा बै इस्युआ जे 2006 मायथाइयाव बबे थागिदायाव बिथांमोनहा बे एकर्डखौ खालामदोंमोन दा बे बुस्थुआ आबिष्कार जायाखै दा बिसोर जोङो बिनि सायाव आं मोनसे उइटनेस होनो हायो आरो बिनि बेलायावहाय बे खेत्रआवहाय माने दा सर्बानन्द सनवाल जेलानाखि चिफ मिनिस्टारमोन आसामनि 2015 मायथाइयाव नैबे माबानि सिगांनि टार्मसआव दा बे समावहाय हिमन्त बिश्व शर्माया माबामोन हेल्थ मिनिस्टार इडुकेसन मिनिस्टारमोन बेयो आं जुदि भुल खालामाखैब्ला आरो ओमफ्राय मा जादों बे समावबो एखे सेम सिटुएसन बै समावमोन एसटिपि एसटिएइच एसटिअ बे समाव एसटिअमोन आदार्स औ बे समाव ओमफ्राय बे समावहाय थिग बेबायदिनो हाइ लेभेल मोनसे मिटिं जादों कमिटि मोनसे स्टेट गभर्नमेन्टआ कमिटि दादोंमोन बिनि चेयारमेना जाहैबाय दानि सिएम हिमन्त बिश्व शर्मामोन ओमफ्राय एसटिनिफ्राय चन्दन ब्रह्ममोन मिनिस्टार ओमफ्राय बिनि उनावहाय टि ट्राइब्सनिफ्राय पलब लसनमोन ओमफ्राय आरो माबा राजबंसि ओमफ्राय आहमनिफ्राय माबा गगैमोन जायानाखि आसुनि माबामोन दे बियो आसुनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बियो आरोखि नामखौ बावदों जायखिजाया ओमफ्राय बे हाइ लेभेल मिटिङाव जेसेबांनाखि आसामनि ट्राइबेल माबाफोर दंमोन स्टुडेन्ट CC2नि दैदेननाय लोगोसे ट्राइबेल संघ लोगोसे जोंबो इनभिटेसन मोननानै बे माबायावहाय मिटिङाव आंबो बाहागो लानो मोनफादों जोंनि संगठन जानानै दा बेवहाय बे समावहाय CC2नि प्रेसिडेन्टआ प्रमद बर'मोन एक्स CEM ओमफ्राय लरेन्सआ बेबो दंमोन आबसुनि हिसाबैहाय दा बिसिनि लिडिंआवनो बे मिटिङा जादोंमोन माने बिसिनि लिडिंआवनो ट्राइबेला माने CC2आ आदित्य खाख्लारि बिसिनि लिडिंआवनो बे मिटिङाव बाहागो लादोंमोन दा बेवहाय हेमन्त बिश्व शर्माया डाइरेक्ट बुंदों नै आबसुआनो दिनैहाय उमुक उमुकआनो ओरैबायदि एग्रिमेन्ट खालामदों आंनो कपि दं होननानै दिन्थिदों आरोखि दा बेखौनो आङो बुङो माने बै समावनो बिसोरो एग्रिमेन्ट खालामलायनानै राजबंसिनो एसटि स्टेटास होयोब्ला आपत्ति गैया होननाय खोथाखौ आं गुबुननिफ्राय खोनायाखै डाइरेक्ट ओइदिनखालि प्रमद बर' बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्टमोन लरेन्सआ बे समावहाय जेनेरेल सेक्रेटारिमोन आदित्य खाख्लारि बे समाव दंमोन बिसिनि मोखाङावनो चिफ मिनिस्टारानो बुंदों आरो बेवहाय प्रमद बर' लरेन्स मोना माने एसे एन्सार होनो हायि जादों आरो न' होननायावहाय गावनो लेखा दिन्थिदों बिदि जादों दा बेखौनो आङो उइटनेसखौहाय होनाय जाबाय दा बेफोरनो ओंखारगोन लासै दा मोनसे खोथा नैबेबो जादों सरसायाव जे 2016 मायथाइयाव हाग्रा महिलारिया एबा बै समनि बिपिएफ सरकारा माने खस राजबंसिफोरनो एबा आदिबासिफोरनो एसटि होनायाव आपत्ति गैया माने थाखानाय एसटिफोरनो जेबो खहा खालामालासे माने आपत्ति गैया होननानै बिटिसिनिफ्रायनो माने ब्रिटिश सरकारनिफ्रायनो एनअसिखौ हरनाय जादोंमोन बुंनाय जादों आरो बे एनअसि हरनायनि
उनाव एन'सि हरनायनि उनावहाय बे इस्युखौ लानानैहाय नोंथाङा जेरै बुंदों सावरायनाय जादोंमोन गुवाहाटियाव गासै संगठनखौ लानानै आरो बे 2018 मायथाइयाव 2018 आव पार्लामेन्टआव बिल पास जादों मोनद' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय बिल पास जादोंमोन पार्लामेन्ट लकसभायाव आरो रायजो सभायाव लांथारनोसै बे बेलायाव नाथाय हाग्रामा महिलारिया गाबथारदों एकमात्र हाग्रामा महिलारिनि स्टेन्ड नङामोनब्ला नंगौ बे मोनद' हारिया एसटि जानोसै बाय एसटि अनि खोथा गैया एसटि पि एसटि ओइसनि खोथा गैया मुथते गासैयावबो बिथांमोनहा अधिकार मोननाय सोरबा जुदि हाजोआव दङब्ला बिथांमोनाबो एसटि हिल जागोन आरो प्लेन्सआव एसटि पि जागोन बेबायदि प्रप'जालैनो लकसभायाव पास जालांबाय आरो रायजो सभायाव दैखांब्लानो बियो राष्ट्रपतिजों थांनानै बिथांमोना दिनैसिमाव 2018 सननिफ्राय दिनै एसटि जाबाय थानो हासिगौमोन नाथाय बे समावहाय एकमात्र हाग्रामा महिलारिया स्टेन्ड होनानै गसंहैदों बिथाङा स्टेन्ड हैबाय जे बड'लेण्ड फेडारेल काउन्सिल बिथिंनिफ्राय दिनै एनअसि हरनाय बहाय जेनाखि क्ल'ज होनाय जादों जे थाखानाय एसटिफोरखौ जेबो खहा खालामाजासे बिसोरनो एसटि होनायाव बिटिसि सरकारा आपत्ति गैया बेखौ भायलेट खालामनानै बै पार्लामेन्टआवहाय बिथांमोननो जेनेरेल एसटिनि जेनाखि स्टेटास होनो बिल पास खालामबाय बेहाय गसंहैबाय हाग्रामा महिलारि आरो बै समावहाय आसामाव बिजेपि आरो बिपिएफनि जयेन्ट सरकार आरो बिपिएफनि सापर्ट गैयाबा बिजेपि सरकार बे समाव बायो दा बैखौनो सिगाङाव दोननानै आर्गुमेन्टखौ आगोलाव लानानै हाग्रामा महिलारिया गसंहैदों दिल्लीयाव आरो बे गसंहैनाय एबा आपत्ति होनायनि थाखायनो रायजो सभायाव पार्लामेन्ट बिनि लकसभायाव पास जाखानाय लवार हाउसआव पास जाखानाय बिला थाबथादोंमोन आरो बिनिफ्राय बे दिफां जाबाय जोब्बाय दा बै समा जाहैदों 2018 मायथाइ 2019 मायथाइयाव एमपि इलेक्सन दा गोदान सरकार फैबाय गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो बै आगोलनि जेनाखि प्रप'जालफोर बियो माने जेबो खामानि गैयि जाखायो दा बेबायदि सासे एसटिनि थाखाय नांनाय हाग्रामा महिलारि जों बेखौबो मख'नांगोन दिनैनि समावहाय जे गोबांसाया गोरोन्थि बुजियो 2018 मायथाइयाव प्रप'जाल हरनाय आरो बेखौनो बिथा खालामनानै दिनै माने बे ग्रुप अफ मिनिस्टारआ प्रप'जाल लाबोदों होनबाय थानाय जादों नाथाय बै 2018 मायथाइनि जेनाखि प्रप'जाल बा एबा एनअसि बेखौ भायलेट खालामनायनि दाय होनानैनो हाग्रामा महिलारिया एसटि होनाय मोनद' हारिनि एसटि होनायखौ हमथाना दोननो हादों दा बेयो स्पस्ट दा बेखायनो दिनै जों बेखौबो मख'नो गोनां जादों बे खारनाव जे दिनै हाग्रामा महिलारिखौ दाय होबाय थानाय जादों दिनैसिमाव जायफोर पलिटिकेल लिडारफोर कंग्रेसनि जा बिजेपिनि जा बिपिएफनि जा इउपिपिएलनि जा एबा माबा माबि जा गासिबो बुंबाय थादों जे मोनद' हारिनि एसटि होनायाव आपत्ति गैया इभेन ट्राइबेल संघ बिथांमोनाबो बुंदों जे मोनद' हारिनि एसटि होनायाव आपत्ति गैया नाथाय थाखानाय एसटिनि सुबिदाखौ नस्थ' खालामनाय नङा बेखौ बुंनाय जादों आरो दिनैनि बे जेनाखि ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट बे रिपर्टआव जेनाखि बुंनाय जादों जे गवालपारानि राजबंसिफ्रा कच राजबंसिफ्रा एसटि स्टेटास मोनगोन एसटि पि मोनगोन होननानै बे बुंनाय जादों होननानै आर्गुमेन्ट लाबाय थानाय जादों दा बेयो माबायदि जोंनाव इम्पेक्ट गोलैनो हागौ दा बेखौ लानानै जोंनि गेजेरावहाय गोनो गोथो जादों आरो बिनि सायाव जदिउबा आसाम एसेम्बलियाव सावरायनाय जायाखै खिन्थु बायजोआव बेनि सायावनो माने हुलस्थुल जाबाय थानाय जादों दा बे बिथाङा नोंथांनि बुंनांगौ बेनो दा दिनै गोबां खोथाखौथ' गोबाङानो दिनैनि जेनेरेसनल' नङा जोंबो मालाबा समाव माखासे खोथाखौ बावलाङो जिखुनु माने लिगेल साइडनि बाथ्रा आरो नोंथाङा जिखिनिखौ हमथाना लाखिदों वेल एन्ड गुड बेफोरखौ खोनानानै जों बुंनांगोन
जुदि नै खोथाखौ बुंदोंबाबो हाग्रामा महिलारिया मोनसे समाव बिराद गोरायै स्टेन्ड होदोंमोन नङा होमब्ला लकसभायाव पास खालामनाय बिला रायजो सभायाव फैथारनो जोबोयो नाथाय हाग्रामा महिलारिया बेखौ होबथाखैदों बे खोथाया नोंथाङा बुंनायनिफ्राय जोङो मिथिनो रोखा मोनदों आरो बेनो थार आरो दिनै अनेस्टलि दाबो बिथां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंबाय थानायखौ आं खोनाबाय थादों जे आङो सोलायनानै थगायनानै खोथाखौ बुङा बेखौ आगोलाव जि बुंदोंमोन बेनो आं दाबो रोखायै बुंगोन नाथाय जिखिनि अपोज खालामगासिनो दोङो बिथांमोनाबो बबे समाव माबोरै बुंदोंमोन बेफोरखौ रोखा रोखा जाब्लासो रायजो राजाया बुजि मोनगोन बे खोथाखौ हमथाना लाखिबाय थादों माथ्र जोंनो दायो मोनसे सम नांगौ थासारि नांगौ जादों आरो आं आसा खालामदों 4 खालाराव माबा मोनसे एसे फिथाइ ओंखारगोन जायनिफ्राय मानसिया जोंनि बर' हारिया बा गासैबो ट्राइबेल हारिया खोथाफोरखौ बुजि मोनजोबनायनि उनाव थख' रग' रग' बुजि मोनजोबनायनि उनाव मोनसे दिदोम बा थार लामाखै आगान सुरनो गोरोन्थि जादोंबाबो सोरबा बेक जागोन आंहा मोनसे फोथायनाय दङ रावबो बिमा बिफाया बुजिस' हायालासेनो सोरबा गावनि फरायसाखौ नंखाय बादियै बे बिटिसिनि जिखि गोथार सदन बेफोरखौ खहा खालामनाय बायदि खामानियाव हगार हराखैमोन फरायहैनोसो थिनदोंमोन दा बे खोथाखौ गोबाङानो रायज्लायदों बेखौ खालामनाङामोन बेखौ खालामनाङाखै आरो मोनसे खोथाखौ होनदों जोंहा आबसुआबोथ' बेखौ गरिहना होबाय बे जाथायखौ नङा होमबा इउ पि पि एल आबो होबाय आबसुआबो गरिहना होबाय थारमाने बे जाथाया गाज्रि जादों आरो जाबावनांलिया मा खालामगोन मा खालामा मालाय सरकारनि खोथासै बिथांमोना इनकुवारि कमिटि बसायोना मा बसायो आजिखालिथ' सब सिसि केमेरा जाजोब्बाय फुटेजफोरा थाजोबो बैखौ नायबानो मोनगोन सोर दङमोन नङा होनब्ला नाथाय जों खावलायगोन बिथांमोनाबो जोंनिनो फिसा दायनिगिरिया बयबो नङा मोनसे फोथायनाय दङ दायनिगिरिया बयबो नङा बेखौ खोब मोजाङै रोखायै सावरायनानै आसोल दायनिगिरिया सोर बेफोरखौ आयेननि बेलायाव बिजिरनांगौ आंनि बुंनाया बेनो दान्दिसे ब्रेक लाबोदों बेनो फैफिनगोन सावरायथुन हाबाफारियाव जे मोनद' हारिसानो ट्राइबेल स्टेटास आरो बड'लेण्डनि नयनखौ गाग्लोबनाय बे आयदानि सायाव सावरायबाय थादों आरो दान्दिसेनो फैफिनगोन फैफिनदों जे आथिखालाव आसामाव मोनद' हारिसानो ST स्टेटास होनाय लोगोसे बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि नयनखौ गाग्लोबनाय बे आयदानि सायाव सावरायनाय जाफैबाय थादों जे मोनद' हारिया आथिखालाव दहमै नांफुरदों गावसोरनि मोननांगौ मोन्थायनि सायाव आरो थाखानाय ST सुबुंनि गौथुमफोरा बिनि हेंथा खालामबाय थादों गावजों गावनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथ'वाखै बुलाय सोलाय जाथ'वाखै नाथाय फैबाय थानाय समाव बिनि समावबोनाय जादों बबेखानि बेखिनियावनो आख्रासुनि दैदेनगिरि बलराम बर्मन बिथाङा बुंबाय थादों जे बे ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ ललिपप बेखौ एसेम्ब्लिनि टेबोलाव दोनफैबायल' नाथाय सावरायनाय जायाखै आरो सावरायनाय जायाखिसैब्ला बेयावनो बे थासिगोन मानो होननानै बुङोब्ला आसाम एसेम्ब्लियाव बिनि सायाव दान्थे बिदान्थे जानायनि उनावसो बियो बिल पास जानांगौ बिल पास जानायनि उनाव बेखौ मिरुआव हरनाय जागोन बेबायदि मोनसे फरजाय आरो मिरुआव हरनाय माने बेवहाय ट्राइबेल मिनिस्टार सहैगोन बिनि उनावहाय बियो माबायाव रेजिस्टार अफ आरजिआइ सहैगोन बिनि उनाव टेबोल सहैगोन ल' मिनिस्ट्रिया दानिया पार्लामेन्टारि कमिटियाव हरगोन पार्लामेन्टारि कमिटिया बेखौहाय लकसभायाव लांगोन आरो लकसभायाव पास जायोब्ला रायजो सभायाव दैथायहरगोन रायजो सभायाव पास जायोबा प्रेसिडेन्टनाव थांगोन राष्ट्रपतिनाव बिनि उनावसो बिनि गनायथिया जागोन दा बे बहुद लेंथि प्रसेस दंबावो आरो बिनि लेंथि प्रसेसखौ मावफुंनो थाखाय बोसोरथामनि गोनांथि जायो दा
थांनाय 29 नभेम्बर खालि आसाम बिधान सभानि सभाया माने सेसना जोबनानै थांबाय दानिया फैगौ मार्च दानावहाय आसाम एसेम्बलि जाबावगोन बाजेट सेसन नाथाय 2026 इं मायथाइनि एप्रिल मे दानावहाय बिसायख'थि खुंनांगौनि जाहोनाव बै बाजेट सेसना जानाय नङा खालि दानब्रैनि थाखायल' बे बाजेट सेसना सोलिगोन गोदान गभर्नमेन्ट जासान्दिसिमनि थाखाय मा थाखा फैसा नांगौ मा स्किम नांगौ बिनि सायावल' बे बाजेट सेसन जायो दा बहाय नैबे ग्रुप अफ मिनिस्टारनि जिनाखि रिपर्ट बे रिपर्टखौ सावरायनायनि जेबो खाबु गैला थारमाने नैबे बे गभर्नमेन्टनि समावहाय बे रिपर्टआ गैया जाबाय आरो बे रिपर्टआ बे सेसनावल' जागौमोन बा नैबे गभर्नमेन्ट समाव जागौमोन उननि गोदान गभर्नमेन्ट फैयोब्ला बियो जेबो आरो खामानि गैला बेखौ बिथांमोना टेबोलाव लाबोनायनि मोन्थाय गैया जायो दा बैफोरखौ नोजोर होनानै आख्रासुनिफ्राय एबा एसटि जानो लुबैनाय गौथुमफोरनिफ्राय दा बोराबनाय जाफुदोङो आरो दानि गभर्नमेन्ट डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय गभर्नमेन्टखौ बिथांमोना निन्दा खालामफुनायबो जागासिनो बेराफारसे थाखानाय एसटि ट्राइबेल संघखौ लाजेननानै गासै बर' गौथुमफोरा बुंबाय थानाय जादों जे आरो सोमावसारनो ओंखारदों लोगोसेनो बे रिपर्टखौ सावनोबो ओंखारदोंमोन नाथाय दिनै सिसि ट'आखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एबा ग्रुप अफ मिनिस्टारनिफ्राय लाइजाम मोनसे हरनायनि गेजेरजों फैगौ 4 खालार खालि सावरायनायनि मोनसे स्कप लानाय जादों दा बेबायदि जादों दा नंमारगौयैनो बेयो ललिपप ना पलिटिकेल माखासे एजेन्डाजों बे रिपर्टखौ तैयार खालामदों बे साननो गोनां खोथा जादों आरो बेनि थाखाय जोंहा जोंनि गेजेरावहाय जों एना एनि जानायनि बाथ्रा गैया बियो बेफोरखौ लानानै जों दा सरसा खालामनायनि गोनांथि दं होननानै बयबो बुंसोलायदों बे बेलायावहाय नोंथांनि मोनदांथि आं बेखौनो गले गले बुंबावदों दा 4 खालाराव जा ओंखारगोन रिपर्ट बेबो दाबो क्लियार नङा माखासेनि थार गोथों जाहोनफोरखौ नोंथाङा आरो जा फंबाय मार्कुसा जोबोद मोजाङैनो बुंदों जोङो जेबो बायेट जानानै खोथाफोरखौ बुंनो लुबैयाखै मात्र हारिया बयखौ बजबना लानानै जेंनाखौ जों सुस्रांनांगोन बेयाव जुदि हाद्रि सारलाबाया होयोब्ला नंखायखौनो नंगौ नङिखौनो नंखाय खालामनो थाङोब्ला बेयाव एसे गाज्रि रोखोमनि आबहावा सोमजियो नाथाय बर' हारिनि गेजेराव जा गोजोन फैदों बेवहाय आंहा फोथायनाय दङ दायो बेबायदि जाथाया हयथ' जानाय नङा आं जोबोद मोजां मोनदों मोनसे समाव बिराद हाल्ला जादोंबाबो बिपिएफनि आं सानदोंमोन बिपिएफनिफ्राय गोख्रों माबा रिएक्सन बाराद्राय होगोन नामा नाथाय बिथांमोनाबो बिदि होआखै बिथांमोना गावनि बुंनांगौखौल' बुंबाय आरो बिथांमोना आयेननि बेलाजोंथ' माखासे खामानिखौ खालामनांगोन मोनसे गोथार सदन मोनसेखौ दा एसेम्ब्लिनि स्पिकारा बेफोरखौ जेबो खालामाबाथ' गावआनो दायनिगिरि जागोन दा बेफोरखौ खालामदों जोङो लेट्स वेट फर 4 डिसेम्बर मार्कस बसुमतारी आदसा खोथा जाहैबाय दा नोंथाङा बुंदों ललिपप बा माबा मोनसे जानो हागौ जागोन जाया बुंनो हाया जों राइट खोथा खिन्थु जोंनि जेनाखि ट्राइबेल जों जि एक्जिस्टिं ट्राइबेल जोङो गिनांगौ आरो डेमनस्ट्रेसन प्रटेस्ट खालामनायखौबो जों कन्टिनिउ दोननांगोन मानोना थांनाय बारावहाय बे आं दहाय बुंनाय मथे बे समावबो ग्रुपआ बे माबाजों हाइ लेभेल मिटिं जानायनि उनावबो जोङो दिल्लीयाव थांनानै धरना हैदों सिसि टुआनि दैदेननायावहाय जोंबो थांदों दा बेबायदि माबाया प्रटेस्टआ कन्टिनिउ खालामनांगोन नन भाइलेन्टलि जोङो माने नन भाइलेन्ट बेवहाय डेम'क्रेसि प्रसेसआव खालामनांगौ माने बयबो राइट दं एभ्रिबडि हेज राइट टु प्रटेस्ट बे डेम'क्रेसिनि मोनसे अंग दा बे हिसाबैहाय जोङो खावलायो इउटिअनिफ्राय प्रटेस्टखौ कन्टिनिउ खालामनांगौ प्लास खिन्थु भाइलेन्टआव थांनाङा आरो ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय जोङो गिनांगौनि खारना जाहैबाय बे बिजेपि सरकारखौ जों फोथायनो हाया मानोना बिसोरनि आमोलावहाय बिसोर गोसो जानानैनो मोनसे स्टेटखौनो बुखावनानै बिसोर मा खालामदों इउनियन टेरिटरि मोननै बानायदों दा बिसोर हायै जेबो गैया दा बिसोर गोसोब्ला
बिसोरो संबिधानखौनो संशोधन खालामनानैहाय एमेन्डमेन्ट खालामनानैहाय बे बुस्थुखौ मावनो हागौ बिनि थाखायनो जोङो होनदों जोङो डेम'क्रेटिक हिसाबै जों प्रटेस्ट खालामगोन ओमफ्राय प्लास बिनि उनाव नंथारगौन जुदि बिल पास खालामनानैहाय एसटि होमानोब्ला जों हाइकर्ट सुप्रिम कर्ट ओमफ्राय इन्टारनेसनेल कर्टसिम जों थांगोन आरो इउएनआवथ' अलरेडि जों बेखौहाय माबाखाबाय मोनसे रिपर्ट बादि हैखाबाय ओमफ्राय दा खोथा जाहैबाय माने गावजों गाव जेनाखि ओरै जालायनाय जोंनि गेजेरावहाय दा डिटेल्स बाथ्राखौहाय मिथिथारनांगोन एकदम बि जुदि फैयोब्ला आं सानो बेफोरो माने गावजों गाव एना एनि जालायनाया जानाय नङा आरो मोनसे खोथा जाहैबाय चिफ मिनिस्टाराबो बै समाव होनदोंमोन एसटिपि एसटिअ एसटिएइच हिल्स दिनै हिल्सखौ दोनथ'बाय एसटिपि आरो एसटिअ जाब्लाबो माखासे राइट्सफ्रा कमन जाजोबगोन बेवहाय माने नोङो डिफारेन्सियेट खालामनो हाया थिग बेबायदि दाबो जेनाखि बुंदों एसटिपि एसटिभि भेलि जाहैबाय ओमफ्राय मोनसे एसटि हिल्स दा बयबो बुंखानायखा रोखा कनस्टिटिउसनाव खुनु लिरनाय गैया जे एसटिआ आलदा आलदा जागोन दा बेवहाय बेनिखायनो जोङो सांग्रां जानाया मोजां बे एसटि बिसोर मोननाय लोगो लोगो जोङो सासेबो एमएलए होनो हानाय नङा सासेबो एमसिएलए होनो हानाय नङा ओमफ्राय साख्रियावबो जों बिराद खम मोनगोन माने जेथ' आइएएस आइसिएस अफिसार आइपिएस अफिसार बिसोर गासैबो बिसोरनो गोजाखा आहमनिफ्रायखा दा राजबंशिफोरनिफ्रायखा जों बेवहाय जेरावबो माने बिसोरजों फात्ता मोनखानाय नङा दाबो जुदि जों नायोब्ला प्रेजेन्ट एक्जिस्टिं जोंनि ट्राइबेलफोरखौ नाय ओमफ्राय आहमफोरखौ नाय राजबंशिफोरखौ नाय बिसोरो जोंनिफ्राय दाबो 50% बांसिन जानानै दं जोंनिलाय साफा सानैल' 10टा जोङो 14टा जाथि दं जोङो प्लेन्सआवहाय जोङो बेसेबां थायो खथा 10% 100हाय 10 मोनखायो जोङो मोनब्रै जाथिया मोनबावखायाबो थिग बेबायदिनो जोङो सांग्रां जानाया मोजां आं खावलायो गुरैयै खालि जोङो डेम'क्रेटिक प्रसेसआवहाय आन्दलनखौ खालामनांगौ खिन्थु माबायावहाय भायलेन्सआव थांनांगौ आरो लोगोसे मोनसे खोथाखौ आं लेटेस्ट खोनाबावबाय दाख्लैनि बे भायलेन्स जानायखौहाय जोंनि डक्टर हिमन्त बिश्व चिफ मिनिस्टार बिथाङा बुंबाय बिसोरजों रायज्लायनानैसो ग्रुप अफ मिनिस्टारा माबाखौ हरदों ट्राइबेल संघजोंसो सिसिटुवाजोंसो दिनै मानो बिसोरो मानो प्रटेस्ट खालामगासिनो दं आं बुजियाखै आङो लोगो मोनबा सोंगोन होननानै बिदि स्टेटमेन्ट बुंदों दा बेफोरखौ जों खोनायोब्ला अन्तत बयबो जायफ्रा नांदों जोंनि एसटिनि जेसेबांनाखि माबाफोर दं दैदेनगिरिफोर दं बिसोरो बिथांमोना इउटुबा जेरै स्टेन्ड लादों बेबायदि बिथांमोननि स्टेन्डखौहाय एकदम अपेन खालामनांगौ ओमफ्राय जोंनि स्टेन्डआथ' जों खोन्थाखाबाय जोङो सुप्रिम कर्ट हाइ कर्ट सुप्रिम कर्ट इन्टारनेसनेल कर्ट जों बे मोनथामावहाय थांनानै जुजिगोन दा समाव जोङो सावरायबाय थादों जे मोनद' हारिनो एसटि स्टेटास होनाय आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि नयनखौ गाग्लोबनाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि नयनखौ गाग्लोबनाय जाथायावहाय जायफोर लोब्बा दङमोन बिथांमोनखौहाय दिनैसिमबो पुलिसा बा प्रशासना हमनाय जायाखै बबेखानि जिएडि डिपार्टमेन्ट बिटिसिनिफ्राय एफआइआर होनाय जादों जायखिजाया बुंनाय जादोंमोन जे 24 घन्टानि गेजेराव बड'लेण्डनि चिफ हाग्रामा महिलारिया गावनि एनअसि हरनायखौ उइद्र' खालामनांगौ दा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय जे आंजों दासिमबो बे इस्युनि सायाव सावरायाखै दा दिनैनि दिनावहाय एनअसि हरदों होनदों हाग्रामा महिलारिखौ बा बिटिसि सरकारखौ बिनि कपिखौ खिन्थु रावबो दिन्थिनो हानायबो जायाखै दा बेफोरो गावजों गावनि गेजेराव माने मोनसे प्रपागान्डा एबा हैसै खालामनानै गावजों गावनि गेजेराव जों जोबस्रांनायखौ लाबोनाय सिलिंखार लाबोनाय बेखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो बेवहाय पलिटिकेल माबा मोनसे नोजोर दं नामा नोजोर थागोना बेखौ साननो गोनां जादों दा बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौ दा बेखौनो जे नंगौखौ नंगौ मोजां राहाजों रायलायनांगोन बेखौ खुनु मटिभेसन लानानै नङा थारब्ला दिनै मार्कस फंबाया जेखौ बुंदों मालाबा बे 6 माने हारिनो बा 6 हारिनो जुदि एसटि स्टेटासखौ होयोब्ला हा हु
आरो इनिफ्राय स्पेसियेलि बे इलेक्सनाव बेखौ माबोरै सलुसन खालामगोन होननानै मोनसे दगमग जानानै दोङो दा बेफोर खोथायानो जोङो आं बुंदों जे बेवहाय माबा मोनसे राजनिति हाबदों नामा राजनितिया 2006 सनाव एबसुजों आक्रासुजोंनि गेजेराव मोनसे समझौता जादोंमोन एकर्ड जादोंमोन 2006 सननि बिसायख'थिया खाथियाव दंमोन आरो दिनैनि समाव 2026 सननि बिसायख'थिया फैगासिनो दङ बे समावनो आरो नैबे नांलाय खमलाया जाफैदों बेवहाय माबा मोनसे राजखान्थि दं नामा आं बेखौ बे खोथाखौनो होनदों बेखौ फर्मेलि जेथिया खुंथाइनिफ्राय गासैफोरखौ दिहुनजोबना होगोन आं नोंथां बुङाब्लाबो बे जिनिसा फोरमान जागोन आरो बैखालिनो गोबां रायजो राजाया बुजिगोन ओरैसो माथो नङा होनब्ला नाथाय जों बेहाय इमसनेल गाबख्रा गाबख्रा खायसे खोथाखौ बुंब्लाबो माखासे खोथाखौ जों मिथियाबो जानो हायो दा बेखायनो नोंथाङा जेखौ होनदों फोरमानफोरखौ लानानै आथिखालनि खुंथायाबो बा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गाव गावनि जाखिनि रायजोखौ कनभिन्स खालामनो गोनां मिथिहोनो गोनां बेफोरखौ मिथिहोलायथों मिथिहोयोब्लानो बे पलिटिकेलि बायास नंगौ नङा गासैबो ओंखारजोबगोन आरो जेन जेटनि खोथा बुंनाय जादों जे जेन जेट बांलादेशआव गासै फरायसाफोरा ओंखारनानैहाय बांलादेश गभर्नमेन्टखौ थोरला बोला सिलिंखार खालामदों आरो बांलादेशनि गाहाय मन्थ्रिया देशखौ नागारनानै खारनांदों आरो बेवहाय दा समसिमाव माने मोहम्मद इउनुस नबेल बान्था मोननाय सासे गेदेमा सुबुंखौ माने चिफ एडभाइजार हिसाबै फसंनानै सरकार सोलिबाय थानाय जादों दा जोबोद हालसाला गाज्रि बांलादेशनि हालसाल बिब्दिनो नेपालाव केपि अलिनि सरकार सोलिबाय थादोंमोन आरो बेवहायबो बे फरायसा गौथुम एबा जेन जेटनि मुं लानानै बेवहाय दिल्ली नोगोरि राजधानी हाबनानै बेवहाय होग्लुंनाय जादोंमोन आरो थांनाय 29 नभेम्बर खालि बड'लेण्डनि नयंखौ गाग्लोबनायनि बेलायावबो बेवहाय माखासे माने मिडियाफोरा जेन जेटनि गोहोम होननानै बुंनाय जादों दा बैफोरनि गेजेरजों माने बे इस्युखौहाय माने एबा बड'लेण्डनि स्टेटासखौहाय नस्थ' खालामनो थांनायनि मोनसे लामामोन नामा बे साननो गोनां जादों आरो जुदि बे दिनखालि हाग्रामा महिलारिया अफिसाव दंनायमोनब्ला होमब्ला बिथांखौबो केपिएलखौ जेरै खालामदों बिदि खालामनायनि थासोर जागौमोन नामा बबेखानि बड'लेण्डनि चिफ हाग्रामा महिलारिया अफिसाव गैयामोन नाथाय बिथाङा शेख हासिना बांलादेशनि गाहाय मन्थ्रि बायदि देश गारनानै खारनायनि बेबस्था जायाखै दा बेखौ नुनो मोननाय जादों दा बे बेलायाव मार्कोस बसुमतारिनि मोन्दांथि खोथाया जाहैबाय फल' खालामनाय स्टाइलाथ' बिदिनि टाइपनिनो नाथाय जोङो कमप्लिटलि बेखौ बुंनो हाया मानोना फार्स्टआव श्रीलंका जादों नेक्स्टआवहाय बांलादेश जादों थार्डआवहाय जादों नेपाल बिसोर जाहैबाय राजधानीयाव खालामदों चिफ मिनिस्टारजों जोङो जेनेबा बिसोरखौ फल' खालामनानै बिटिसिआव खालामब्लाबो जेबो लाब गैया मानोना बिटिसिनि मुरब्बि बिटिसिनि प्रसासना बिटिसि गभर्नमेन्टआ एसटि होनायखौबो बन्द' खालामनो हाया एसटि होनायखौबो होनोबो हाया दा बेवहाय खालामफैनानै बिदि भाइलेन्स खालामनाया आं सानो आरो प्रटेस्ट खालामनांगौ आं बुंखाबाय खिन्थु भाइलेन्ट खालामाबालायनो प्रटेस्टखौ खालामब्ला बे साबसिन जायो दा नोंथांमोना बुंदों पलिटिकेल लोब्बा थानोबो हागौ दा प्रपार इनभेस्टिगेसन जाखांनायनि उनाव बे खोथाया रोखा ओंखारगोन ओमफ्राय दा सोर लिड खालामदोंमोन सोरनि दारै बियो जादोंमोन बे गासैबो ओंखारगोन दा जों एडभान्स रावखौबो आसि थुनाङा जोङो बेफोरखौ जेबो बुंनो हाथ'वा जोङो सावरायबाय गोबां आरो सावरायनांगौ गोबां दंबावोमोन जोङो दिनै बे समावनो जोंनि सावरायनायखौ दोनथ'नायनि थाखाय जोङो गरन्थ' जे फैबाय थानाय समावहाय जोंनि गेजेराव एना एनि जानायनि गोनांथि गैया गेदेमा बर' हारि दानायनि बाथ्रा बुंनाय जादों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुं बयबो मख'लायो जे ग्रेट बड' रेस सोरजिनो बाथ्रा बुंनाय जादों दा बैफोर बिथिंखौहाय नोजोर होनानै जों गावजों गाव एना एनि जानायनि गोनांथि गैया पलिटिकेल इस्युआव जोङो रायजो राजाया माने सिनसियार जानायनि गोनांथि दङ आरो पलिटिकेल नोजोरखौ लानानै जोंनि गेजेराव एना एनि जानायनि गोनांथि गैया जों बेखौ मोनदांनाय जादों आरो बेफोरखौनो गासै गेदेमा सुबुंफोरा एबा बर' हारि दानायनि थाखाय गोसो गुदुंफोरा बेखौनो बुंबाय थादों जे बड'लेण्ड हायुङारि गौथुमखौ गाग्लोबनाय जाथाया मोजां जायाखै बेखौ बयबो बुंदों आरो बे इस्युखौहाय
आरो गेदेरसिन खालामनायनि गोनांथि गैया बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा जोङो गोबां सावरायबाय आरो गोबां सावरायनो दंमोन बबेखानि जों टाइमा एलाव खालामाखै जों बेखिनियावनो फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय